खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीटीसीनि रायजो राजाफोरा 22 सेप्तेम्बरखौ नेगासिनो दं नाथाय मानि थाखाय बीटीसीनि रायजो राजाफोरा 22 सेप्तेम्बरखौ नेदों गिबियावनो नोंथांमोना नैबे भिडिअ'आव खाम्फा बरगयारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनानै लाग्रो बीटीसीनि रायजो राजाफ्रा बीपीएफखौ बीटीसीनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ बीटीसीनि रायजो राजाफोरा बीपीएफ दोलोखौ बीटीसीनि राजखान्थिनिफ्राय आउट खालामनो थाखाय 22 सेप्तेम्बरखौ नेगासिनो दं बे गोख्रों रावानो जाबाय 10 नं देबरगाव बियाब आरो 14 नं चिरांदुवार बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांनि नंगौ इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि बेरेखायै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बेदफोरसार बाथ्रा बुंनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों बिथां खाम्फा बरगयारिया गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों दि 10 नं देबरगाव बियाबाव आरो 14 नं चिरांदुवार बियाबाव आं हाग्रामा महिलारिनि बेरेखायै नमिनेशन होबाय आरो बे बाराव बीटीसीनि रायजो राजाफोरा बीपीएफ दोलोखौ बीटीसीनि राजखान्थिनिफ्राय आउट खालामनो थाखाय 22 सेप्तेम्बरखौ नेगासिनो दं आरो मोन्नैबो बियाबाव हाग्रामाया जेनगोना रोखा होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया आरोबाव बिथां खाम्फा बरगयारिया गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिबावदों दि जानो गोनां बीटीसी बिसायख'थिनि उनाव बीटीसी राजखान्थियाव बीपीएफ मुंनि राजखान्थि दोलोआ थानाय नंलिया होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया दानिया फैदो बिथां खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलानि बेरेखायै मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो जों आबुङै खोनासंना लानि दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार बीटीसीनि रायजो राजाफ्रा बीपीएफखौ बीटीसीनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोन्नैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो बीपीएफ नाय जोंनि बीटीसी माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बिनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इसु नङा थैंक यू सर दा आङो मोननै समस्तियाव हाग्रामानि एगेन्सि नमिनेशन होबाय देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियाव आरो रायजोनि अननाय रायजोनि आशीर्बाद लानानै एबार बीटीसीनि रायजो राजाफ्रा बीपीएफखौ बीटीसीनि पलिटिक्सनिफ्राय आउट खालामनो थाखाय बे समखौ 22 तारिखखौ नेगासिनो दङ आरो मोन्नैबो समस्तियाव हाग्रामाया जेननाया खाथां गतिके बे इलेक्शननि उनावनो आरो बीपीएफ नाय जोंनि बीटीसी माबायाव पलिटिक्सआव आरो थानाय नंला आं बिनि सोमोन्दै जेबो बुङा बे आंनि इसु नङा थैंक यू सर